फाइनालि दायो बोखांनो हामारबाय आरोना ओमफ्राय नैबे अन्थाइ थिखांग्राखौ मा होनगोन मिथिला आरोना आङो नैबे अन्थाइ थिखांनायदोंसो हाबाय ओमफ्राय खानायावहा नै आखाइखौनो खाफ्लांबाय आरोना बिसोरो ओमफ्राय बेखायनो बुखारबोआखै ओमफ्राय फार्स्टआवहाय माने मानसिखौ थद मोननानैथ' आथिङाव खानानै दोनखादोंमोन नालाय आथिङाव खायामोनबाथ' बिनि खर'आ हाबलांदों नालाय ओमफ्राय आथिङाव खायामोनबाथ' मोनखानायबो नङामोन सिङाव हाबनानै ओमफ्राय दायो नै जेसिबिदों माबाबाय थानाय टाइमावबो गवाखैमोन आरोना दाक्का जाबाय थानानै ओमफ्राय मानसिनि खर'फ्रा पुरा हामा जाजोब्बाय आरोना ओमफ्राय मानसिफोरा सोंबाय थादों बर' ना मा होननानै खिन्थु बर' नङा आरोना आसामिस टंलानि ना मा होनदों आरोना बे मानसिखौहाय ओमफ्राय मानसिया हले नै मोदोम दंमोन आरोना गोगोमसोमोन ओमफ्राय खर'आ ओरैबायदि गेग्रेबजोबदों बेसोरा जेसिबिदोंबो खोनथाम खोनब्रै अन्थाइखौ दाक्का जानानै बोखांनो हायाखैमोन बेयाव नांहैफिननानै खर'फ्रा दुखु मोनहैबायदां आरोना माने मोखां साइथिं एसे दुखु मोननानै गोरना खिनियावबो बांहाय माने बुगाला जोबनाय बायदि जाहैजोब्बाय आरो मानो होनबा दैयावबो थाबाय थानाय जाबाय खैबाबाथ' अन्थाइ एसे गिदिर गिदिरजों होसिनजाबाय थानाय जादों बोखांनो हायि टाइमावथ' नै दायो फाइनालि बोखांनो हाबाय दुखु नांथावना आरोना मा खालामबावनो